न' होगोन ना लेट्रिन होगोन ना फैसा लांनाया गामि 6टा 7टासो जाबायानो आरो दिनै आजि 4 बोसोरसो जाबायानो खोना फैसा लांनाया सोरनिबा लांदो 1200 सोरनिबा लांदो 2000 सोरनिबा लांदो 5000 आरो सोरनिबा लांदो 4000 दिनैसिम फैसा माबाबो गैया न'बो गैया फैसाबो गैया এই যেটো আমি ঘৰৰ বিষয়ে পইচা দিছো এইটো যদি মানে সরকার পয়সা নেদে মেম্বারে যেটো আমি আইনত যাম অপরলগিন যাম আমি जोंनो न' होगोन होननानै बयनिबो खरे खरे न' नाम्बार आइडि नाम्बार गोनां न' फैदो होननानै फैसा 1000से सोरनिबा 1200 सोरनिबा 1000से सोरनिबा 1500 सोरनिबा 5000 लगin लानानै थांदो बिसोरो दिनैसिमबो न' फैनायनि खबरानो गैया आरो लिट्रिन फैगोन होननानै बेसेबा सिगाङाव आरो 50 थाखा खरे खरे बयनिबो लांबाय दासिमबो गैया होआखैयानो जों बेखौ दा लिट्रिननि 50 थाखाखौबो आरो न'नि लांनायखौबो जोंनो नांथारगोनो ना मा रायजोफोर नांगोन ना नाङा नांगौ बयबो जों मोनथारनांगोनानो इखो जोंनि उखैनायखौ मिथिलिया इसोरो गाव न'खौल' ना बावबा दैयाव गेलेदों ना माबा न' खाना लादों जों बेखौ मिथिया जों बोरमा फाननानैबो हरदों आरो हाजिरा मावनानैबाबो हरदों खिन्थु जोंनि रायजोफ्रा बिराद दुखु नांनानै दङ जे गतिके जोंनो दा न'नि बदल जोंनो फैसाखौ बे भटनि सिगां जोंनो नांगौ नङाबा जों थांनानै मेम्बारनि न'आव इमान गसंहैनांगौ जा दरखारानो गैयामोन आरो दिनै बेबायदि जथुमा जानानैबो जों रायलायनाङामोन गतिके जोंनो नांगौ मेन्टायै हय न' होनांगौ हय फैसाखौ जोंनो होथारनांगोन।